गेदा बाजारनि 90% আমাৰ माइनरिटि सुबुंफोरा, जोंनि माइनरिटि सुबुंफोरा दिनै एन्टि बिपिएफ, एन्टि बिजेपि, एन्टि एनडिए मोनसे ढौ फैदों। गतिके अल्टारनेटिभ वे हिसाबै इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव मुसलमानफोरनि, हिन्दुफोरनि, इस्लामफोरनि, ख्रिस्टियानफोरनि, बर'फोरनि, अना बर'फोरनि गासैनिबो जौगाथायखौ लुबैनानै दिनै हिन्दु, मुसलमान, बर', अना बर' गासैबो मानसियानो ज' जादों। आरो गेदा बाजार ओनसोलाव মইতো বিশ্বাস আছে, 90%তকৈ বেছি गेदा बाजाৰৰ ৰাইজে ইউপিপিএল দলক ভোট দিব। मोनगोन। दायो नोंथांखौ सार बिपिएफनि जे दैदेनगिरि बिथांमोना गोबां नाख्रेबनो नाजायो, नोंथांनि सायाव बांसिन हेंथायै बाथ्रा बुंनायखौ जों नुयो सार। अन्थाइया अन्थाइखा, बालाया बालाखा। इउपिपिएल दोलोआ अन्थाइयाव न' लुग्रा, गतिके जों एसेबां गिया। सुथुरा जेब्लायबो नाख्रेबखानो नागिरो, खिन्थु सुथुरखौ गिनानै जों फासाया। मानो होनब्ला जेब्ला मैदेरा गावनि टारगेटआव थांबाय थागोन मोनसे लामाजों, बेवहाय सैमाया फुफु फाफाय सोंबाय थाबा जे मैदेरा एरायगोन बेखौ दासान। दा सावरायग्रा बिथाङा फिन बिपिएफआव जयनिं जाहैबाय सार। बिथांनि साननाय हनाया हयथ' बहुद दुरबल, लजिकेलि साइक'लजिकेलि गाव मा सानदों बेखौ जों मिथिया। खिन्थु जोंनाव मोनसे साननाय फैबाय जे हारि सिबिनायनि मुङाव, माहारियारिबादनि मुङाव गोबां मानसिया मोदै बख'फ्लायो, खिन्थु माहारिखौ जोगारनानै राजखान्थि गेलेनायखौ जों नुनो मोन्दों। इउपिपिएल दोलो हिसाबै माखासे इलेक्सननि इस्ताहार फोसावबाय, दा नोंथांनि बे इस्ताहार, पार्सनेल इस्ताहार, नोंथांनि बे इस्ताहारा माबायदि फोरमायगोन बेखौ? 42था जोंनि इस्ताहार पत्रनि गेजेराव 42था पइन्टनि अनगायैबो जोंनि नैबे हालामाव जोंहा गोबां प्रब्लेमफोर दङ, जेरै flood situation, erosion problem, malaria problem, typhoid problem, ओमफ्राय ड्रिंकिं वाटार प्रब्लेम, बेनि अनगायैबो रड एन्ड कमिउनिकेसन, बेनि अनगायैबो एजुकेसन सेक्टर एन्ड हेल्थ सेक्टराव जोंहा गोबां मावनांगौ दङ। बेफोर गासैबो जेंनायानो आंनि बेक्तिगत जेंना आरो बेफोर जेंनाखौ फोजोबनानै जोंनि गेजेराव जौगाथाय लाबोनायानो आंनि गुबै खामानि जागोन। हाग्रामा महिलाया नोंथांनि 125 बिल पास जानायनि उनाव इन्टारिम गभर्नमेन्ट फैगोन होननायनि सायाव नोंथाङा जाम्बा बुरबक जानांगौ मा फोरमायगोन? बिथाङा जे इमसनेल जादों, बिथाङा जे एक्साइटेड जादों, बिथांनि सरकारा जे जुलाइ दानाव जोबनो थांगासिनो दं बे रोखा जाबाय। मानो होनोब्ला बिथाङा गावनि खुगाजोंनो गावनि आखाइजोंनो जुलाइ माससिमल' बाजेट खालामना लादों। मोनसे एनुवेल बाजेटखौ 4 मासनि 4 दाननि थाखाय बानायो नामा सोरबा मानसिया? बेवहाय हाग्रामाया बेसेबां सियान, बेसेबां गियानि बे बाथ्राखौ दिनै बिटिसिनि 35 लक्ष जाति जनगोष्ठि जनसाधारणा दिनै हमनो हाखाबाय। नोंथांनाव जों सोंनाय जायाखै, गोबां खौरां बिजोङाव जों नोंथांखौ सोंथि खालामदों, नोंथाङा बेसेबांसो मार्जिन भट लानानै देरहानायनि आसा? दिनैनि दिनाव दा जुदि भट जायोब्ला गेदा बाजारावनो जेराव 90% भट मोनगोन, टटेल जोङो जुदि 65% फ्रम अल माने कमिउनिटि इनक्लुडेड, होमब्ला जोङो गैया गैया होमब्लाबो 50,000 टु 60,000 मार्जिनाव जोङो देरहानो हागोन।